आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। जोङो दिनैनि नैबे भिडिअ'नि जोहै सावरायगोन अरुणोदय 3.0 नि रां सोनो लागा 8,000 रां। गिबियावनो जोङो अरुणोदय 3.0 नि रां सोनो लागा जोङो बे रां सोनो लागानि आपडेटखौ जोङो सावरायगोन। इम्पर्टेन्ट आपडेट। गोबाङानो 8,000 रांखौ बेंक एकाउन्टआव मोननो हानाय नङा। गभर्नमेन्टआ मोनसे सिगाङावनो मोनसे आपडेट फोसावदों। जुदि नोंथाङा सम थानायावनो मोननैसो खामानिखौ नोंथाङा मावनानै लाया, नोंथाङा अरुणोदय 3.0 आव सिलेक्ट जानानै जेब्ला गभर्नमेन्टआ रांखौ सोहरगोन, नोंथांमोना बेंक एकाउन्टसिम बे 8,000 रां गभर्नमेन्टआ सोनो लागा बे 8,000 रांखौ नोंथांमोना बेंक एकाउन्टआव मोननाय नङा। सम थानायावनो नोंथाङा मा खामानिखौ मावनानै लानो बेनि आपडेटखौ आङो नोंथांमोननो नैबे भिडिअ'नि जोहै आपडेट खोन्थाहरगोन। मस्ट इम्पर्टेन्ट आपडेट जाय बिथांमोना 8,000 रां मोननो थांगासिनो दं। आरो गोबाङानो सोंहरदों जानुवारियाव रांखौ मानो मोनदिया, बेबायदि गोबाङानो सोंहरदों। आङो बेनि आपडेटखौबो नोंथांमोननो दा भिडिअ'नि जोबनायथिं फोरमायनानै खोन्थाहरगोन, जाहाथे गासैबो डाउटआनो क्लियार जायो। गिबियावनो नैबे अरुणोदय 3.0 नि रांखौ नोंथांमोना माब्ला मोनगोन, आङो बेखौ सिगाङावनो नोंथांमोननो भिडिअ'नि जोहै आपडेट खोन्थाखांबाय। आसाम गभर्नमेन्टआ नोंथांमोननो 20 फेब्रुवारि जानाय लोगो लोगोनो 8,000 रांखौ नोंथांमोननो बेंक एकाउन्टआव सोनानै हरगोन। 20 फेब्रुवारि नोंथांमोना डेटखौ गोसोआव लाबानो जाबाय। फेब्रुवारि मान्थनि 20 थारिख खालि नोंथांमोना डाइरेक्टयै बेंक एकाउन्टआव 8,000 रांखौ नोंथांमोना मोननो हागोन। जानुवारि, फेब्रुवारि, मार्च, एप्रिल मास मोनब्रैनि लोगोसे प्लास नोंथांमोननो बेयाव आसाम गभर्नमेन्टआ मास मोनब्रै जानुवारि, फेब्रुवारि, मार्च, एप्रिल बे मास मोनब्रैनि नोंथांमोननो आसाम गभर्नमेन्टआ 1,250 राङै नोंथांमोननो 5,000 रां मास मोनब्रैनि बे रांखौ सोगोन। प्लास आसाम गभर्नमेन्टआ नोंथांमोननो बेयाव प्लास खालामना होबावगोन 3,000 रां एक्सट्रायै बेखौ एड खालामनानै होबावगोन बैसागोनि थाखाय। बे बाथ्राखौ बुंनाय जादों। बैसागो बिहु जानो थाखाय नोंथांमोननो 3,000 रां नोंथांमोननो एड खालामनानै होगोन। गासै नोंथांमोना मोननो हागोन 8,000 रां। 8,000 रां नोंथांमोना मोननो हागोन। बेयावनो नैबे जानुवारि मान्थनि बे फैसा हाबियाबो बेयावनो एड जाफागोन। बेयाव डाइरेक्टयै बुंदों जानुवारि, फेब्रुवारि, मार्च, एप्रिल बे मोनब्रै मान्थनि प्लास नोंथांमोननो बेयाव 3,000 रां एड खालामनानै होगोन। मास मोनब्रैनि 5,000 प्लास 3,000खौ एक्सट्रायै गभर्नमेन्टआ नोंथांमोननो बनास हिसाबै नैबे 8,000 रांखौ होनाय जागोन। दानिया नैबे 8,000 रां सोनायाव गोबांनियानो राङा हाबनाय नङा। मानि थाखाय हाबा, नोंथाङा मा खामानिखौ मावनानै लानांगोन, आङो बेनि आपडेटखौ नोंथांमोननो खोन्थाहरनि। गोबां इम्पर्टेन्ट आपडेट बियो। मानो होनोब्ला दासिमबो गोबाङानो अरुणोदयआव सिलेक्ट जासे जानानैब्लाबो रांखौ बेंक एकाउन्टआव मोननो हायाखै मोनसे प्रब्लेमनि थाखाय। मानो होनोब्ला रां सोनायनि प्रब्लेम। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों गभर्नमेन्टआ डाइरेक्टयै नैबे बिनि डिटेल्सआवनो लिरनानै होखादों अरुणोदयनि रांखौ नैबे DBT डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार सिस्टेमनि जोहैसो रांखौ सोयो। बे DBTआ जाहैबाय नोंथांनि आधारजों बेंकजों लिंक जानांगोन। आरो बियो लिंकल' नङा, नोंथाङा लिंक खालामनानै ओरैनो दोनब्लाल' जानाय नङा, बियो एक्टिभ थानांगोन। बियो एक्टिभ गैयाब्ला, नोंथांनि DBTआ एक्टिभ गैयाबा खिन्थु नोंथाङा गभर्नमेन्टआ हाजारखि रां सोहरा नोंथांमोननि बेंक एकाउन्टसिम राङा फैनाय नङा। बियो पेन्डिं जानानै थागोन बेंकआवनो। नैबे नोंथाङा DBTखौ बेंकआव लिंक बानायो, गोबाङानो लिंक बानायो, नाथाय गोबांनियानो इनएक्टिभ जानानै थायो। बेयो बोरै जायो? KYCनि जाहोनाव इनएक्टिभ जायो। नोंथांनि जुदि बेंक एकाउन्टआ KYC नांनानै थायोब्ला बियो इनएक्टिभ जानानै थायो। बेखायनो नोंथाङा चेक खालामनांगोन। मबाइल फनावनो चेक खालामनो हायो नोंथांनि DBTआ एक्टिभ दंना गैया। आधारजों नोंथांनि बेंक एकाउन्ट लिंकआ एक्टिभ दंना गैया। नोंथाङा मबाइल फननि मददावनो चेक खालामनो हायो
आरो जुदि एक्टिभ गैया नोंथाङा सम थानायावनो बेखौ बेंकआव थांनानै एक्टिभ खालामनानै लानो हागोन। आधार कार्डनि नोंथांनि नाम्बार आरो बेंकजों नोंथाङा लिंकखौ बानायनानै लाफिननो हागोन। दानिया नोंथाङा नायब्लासो बुजिगोन नोंथांनि आधारजों बेंकआ लिंक दंना गैया। आं दानिया बेखौ नोंथांमोननो खोथानि बोरैहाय नायो। नोंथांमोननो आङो बे आधारजों बेंकजों लिंक दंना गैया, दानिया डिबिटिआ एक्टिभ दंना गैया, बेखौ नोंथाङा बोरै नायो बेनि आपडेट नोंथांमोननो प्रसेसखौ देखायनि। दानिया नोंथाङा आधारजों बेंकजों लिंक दंना गैया बेखौ बोरै नायो। जाय बिथांमोना रोङा नोंथांमोननो आं बेखौ खोन्थाहरनि। आं मानो होनब्ला गोबांबार भिडिअनि जोहै बे प्रसेसखौ देखायदों। जाय बिथांमोना रोङा नायनो आं नोंथांमोननो देखायनि बोरै नोंथाङा डिबिटिआ नोंथांनिया एक्टिभ दंना गैया मबाइल फनाव बोरै नायो। नोंथाङा गुगोलाव सार्च खालामनांगोन नैबे आधार, नोंथाङा आधारखौ लिरनानै सार्च खालामबानो जाबाय। नैबे नोंथाङा फार्स्ट लिंकआवनो थुबानो जाबाय। बेनि उनाव नोंथाङा नैबे इंलिसाव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय लेंगुवेजखौ क्लिक खालामनानै दानिया नोंथांमोना नैबे आधार सार्भिसाव नोंथांमोना क्लिक खालामनानै होनांगोन। आधार सार्भिसाव नोंथाङा क्लिक खालामनानै नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों आधार लिंकिं स्टेटास, नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन आधार लिंकिं स्टेटासाव। बेनि उनाव नोंथांमोना नैबे लगइन अपसनाव नोंथाङा क्लिक खालामनो नांगोन। लगइन अपसनाव क्लिक खालामनानै बेयाव नोंथांनि आधारनि डिटेल्स बहायनांगोन। बेयाव नोंथांनि आधारनि नाम्बारखौ बहायबानो जाबाय आरो नैबे केपसाखौ बहायनानै नैबे लगइन उइथ अटिपिआव क्लिक खालामनानै नोंथांनि आधारजों मबाइल नाम्बारजों लिंक थानाय बेयाव मोनसे अटिपि थांगोन। अटिपिखौ बहायनानै नोंथाङा गावबागावनि माइ आधार पर्टेलाव हाबनानै दानिया नोंथांमोना चेक खालामनानै नायनो हागोन। दानिया नोंथाङा बेबायदि माइ आधार नोंथांनि पर्टेलाव हाबनानै चेक खालामनानै नायनो हागोन। नैबे बेंक सेटिं स्टेटासाव नोंथाङा दानिया क्लिक खालामनानै होनांगोन। नैबे बेंक सेटिं स्टेटासाव बेयाव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय। दानिया बेयाव क्लिक खालामनानै नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनगोन फार्स्टआवनो बेबायदि राइट सिन नोंथांमोना नुनो मोनगोन। जुदि नोंथांनि डिबिटिआ लिंक दंब्ला कंग्रेचुलेसन इउर आधार बेंक मेपिं हेज बिन डान बेबायदि बेयाव अपसन खोथैगोन। बेबायदि लिरनानै बेयाव होखागोन। नोंथांमोना अब्लानो बुजिगोन आरो नोंथांमोना चेक खालामनो हागोन। दानिया नोंथांमोना नैबेयाव मोननैसो अपसन नुनो मोनबावगोन। गिबियावनो थागोन नैबेयाव नोंथांनि आधार नाम्बार, नैबेयाव नोंथांनि आधार नाम्बारा थागोन आरो बेंक नेम, मा बेंकआ नोंथांनि आधारजों लिंक जानानै दं नैबेयाव बेंकनि नामखौबो खोथैगोन आरो बेंक सेन्डिं स्टेटास, नैबे बेंक सेन्डिं स्टेटासाबो बेबायदि एक्टिभ खोथैनो नांगोन। जुदि नैबेयाव इनएक्टिभ खोथैदों अब्ला नोंथांनि डिबिटिआ बेयो जायाखै, नोंथांनियाव राङा हाबनाय नङा। बेयाव इनएक्टिभ खोथैदोंब्ला नोंथांनियाव राङा 100% हाबनाय नङा। नोंथांमोना बेबायदि चेक खालामबानो जाबाय। जुदि बेयाव एक्टिभ खोथायाखै राङा नोंथांनो हाबनाय नङा, नोंथाङा बेखौ बेंकआव थांनानै नैबे डिबिटिखौ एक्टिभ खालामनानै लाफिननो नांगोन। बे केवाइसि प्रब्लेमनि थाखाय जायो, गोबांनियानो जायो, गोबाङानो रांखौ मोना। बेखायनो नोंथाङा सम थानायावनो बेबायदि मबाइलजों नोंथांनि डिबिटिआ एक्टिभ दंना गैया चेक खालामबानो जाबाय। थाबैनो नोंथांमोना फैबाय थानाय 20 फेब्रुवारियाव अरुणोदय मोनग्रा बेनिफिसारिफोरा खेबसेयावनो 9,000 रांखौ मोननो हागोन जुदि बेबायदि एक्टिभ थायोब्ला। नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव जुदि गोदान फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।